गिबियावनो बयनिसिमबो गोजोन्थों मानगोनां रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। मानो होननानै बुङोबा दिनै नैबे जायगायावहाय सिखाव जादों। सिखावफ्रा माने दखाननिफ्राय थाव बायदिसिना लानानै थांबाय आरो फैसाबो लानानै थांदों होनना बुंदों। माने दरनि थालाफोरखौनो देखावना गासिबो लानानै थांजोब्बाय आरोखि। दा बेनि थाखायनो आंनि भिडिअनि थ्रुयै मिथिहरहोदों माने बे जायगायावहाय दिनैनिफ्राय एलार्ट जासिगोन। मानो होननानै बुङोबा दिनैल' खावाखै बे जायगायाव बिदिनो सम सम जाबाय थायो। दा बेनो आंनि भिडिअनि थ्रुयै आं मिथिहरोबा बे जायगाखौहाय अन्थाइबारि होननानै बुङो। आं दहाय एड्रेसखौ खोन्थाहरनो बावदोंमोन। दा एड्रेसा अन्थाइबारि बागान होननानै बुङो बेखौहाय। नैबेजों बङाइगावनिफ्राय फैनाय ओमफ्राय नैबे बेंटलाव थांबाय लामाया। सिखावा नैबे जायगायावनो जादों। नुबायना लोगोफोर, सिखावा नैबे जायगानिफ्राय खावनानै लांदों। आं देखायलांगासिनो दङ। थाला हास'नाया फायदो। बेखौ हास'दोंना सिखावा? होग्राखौ हास'दों। थाला मारिग्राखौ। बेखौ माजों हास'खो बिसोरलाय? एक्स' ब्लेडजों। मा मा लांदों होनदों? साबोन लांदों, साबोन। ओमफ्राय? साबोन, सिगारेट, थाव थावबो लांदों गोथां, नामा? दामि दामि बुस्थुखौ लांजोबदों। बे दखानाव दिनै मोनायाव सिखाव जानानै थांदों। बायदिसिना खावनानै लांजोब्बाय नै सिखावा। नैबे गंसेयावबो। आरो बै गंसेयावबो सिखाव जादों। बैयावबो नायनि मा मा खावना लांदों सिखावा। बिराद फाग्ला फाग्ला मानसि दंसै। मालाय थाइसे थाइनै लाब खालामनानै जानाय फाननायखौबो खावनानै लांजोबो नै सिखावा। सिखावा मा मा लांदों होनदों? सिखावा मा मा लांदों? हेलिकप्टार, तेल, सिगनेसार, शेखर। औ। बिदि खावोबालाय बोरै दखान होजानांगौ जाखो ना? थाला मारिग्राया एख'ना लांदों बेना नै। नै एख'दोंसो बेखौ। एख'नानै लांदों। दामि दामि बुस्थुलाय खम दामि। मा मा लांदों होनदों? माबा हेलिकप्टार तेल कार्टन ओमफ्राय सिगनेसार, शेखर बिराद माल लांदों ने? आरो माबा फैसाबो लांदों? औ एसे एनै दंमोन। फैसाबो दंमोननो एसे, बेखौबो लानानै थांदों सिखावा। गासिबो लांजोबदों माथो। नायनि नैबावबो मा मा गोमादों। थालाखौ हास'ना गारहरदों। नै बावहायबो दुरुंजोंसो दुरुंजों खानानै गालांदों आरोखि। थालाखौ हास'नानै गाहरबाय ओमफ्राय मालफोरखौ लानानै थांबाय नै गासिबो खालिजोब। नैबेलाय मालफ्रानो गैया नै सिखावा खावना लांजोब्बाय मानसिफ्रा। बैयावबो सोङैनि बैयावबो दखानाव सिखाव खावदों नामा? नैबाव सिखाव खावदोंना खावाखै? बाव खावाखै? बहाय लाङाखैनो? बैथिं आथा नादों? दे। थाव गोथां गासिबो लानानै थांजोब्बायब्रा। लादु थादु लानानै थाङो। औ। नैबे लामाया बङाइगावनिफ्राय फैनाय। ओमफ्राय नैबेजों बेंटलाव थांगोन। ओमफ्राय नैबे एरियायाव जादों नै सिखाव खावनाया।